गसाइगाव साब डिविजननि आन्डाराव थानाय मोनफ्रोमबो कअपारेटिभ ग्रुपनि मावथिफोरा बिथांमोनखौ लानानै आथिखालाव समबाय निजि जांख्रिखांनाय आरो बेनि गेजेरजों मा जोङो आसनिफोर लानानै कअपारेटिभ ससाइटिखौ होनो हायो बेखौ लानानै सावरायदों आरो बेवहाय गोबां कअपारेटिभ ससाइटिफ्रानो सोरबाया ना फिसिनाय सोरबाया हांसो फिसिनाय सोरबाया बोरमा फिसिनाय सोरबाया लोगोसे अमा फिसिनाय बिदि गोबां माखासे बिथांमोना हाबाफारि लानानै गासिबो खामानिखौ मावगासिनो दङ दा जोङो बिसिबां बेखौ जौगानो हादों बेखौ जों डिटेल्सजों सावरायगोन आरो लोगोसे आथिखालाव जोङो बिटिआर सरकार हिसाबै जोङो मा रोखोमै जोथोन लानायजों लोगोसेयै बे कअपारेटिभ ससाइटिफोरनो मा जोङो बिथिङै बिथांमोननो साहाय्य जोङो आवगायनो हादों बेखौ सावरायनाय जादों आरो आं मिजिंथिदों जे कअपारेटिभ ससाइटिनि गासैबो जाय बिथांमोनहा बेवहाय मेम्बार हिसाबै दङ बिथांमोना बुजिनो मोनदों आरो बिथांमोना जे लाभाजनक जानो हादों बेखौ बिथांमोना फोरमायदों आरो फैबाय थानाय समाव बिटिआर सरकारा आरो बेनिफ्राय बांसिन कअपारेटिभ ससाइटिफोरखौ जौगाहोनांगौनि सार्थआव जों खामानि मावनो नागिरदों गोदान आसनिफोर लानानै जोङो जाहाथे बे कअपारेटिभ ससाइटियाव थानाय साफ्रोमबो जोंनि मेम्बार्सफ्रा गावनि आथिङाव गाव गसंनो हानाय रोखोमै जाहाथे बिथांमोना रां आरजिनो हायो बिनि थाखाय जोङो जथेस्थ परिमाणे बिथांमोननो अनसुंथाइ होनो जों आवगायदों आरो लोगोसे जायफ्रा जे बिफानाव बिथांमोना मोननानै खामानि मावदों दिनै बिथांमोना जौगादों होननानै जोंनो फोरमायदों गतिके बे गासैबो हाबाफारिखौ लानानै जोङो आथिखालाव गासैबो फैबाय थानाय समाव साबसिनै हाबा मावनांगौ होननानै जों बिथांमोननो बे साजेसनखौ होदों आरो बिथांमोनाबो गोसो खुसियै बिथांमोना आवगायनानै फैदों आरो सरकारनि गासै हाबाफारिखौ बिथांमोना जोबोरैनो गोसो खुसियै बिथांमोना आजावनानै लादों आरो फैबाय थानाय समावबो सरकारजोंनो थानानै बिथांमोना खामानि मावनो थाखाय थियारि जादों।